आङो मैया मोनाबिलियावसो गोबां माने बिदिखौ माने ससियेल मिडियायाव नायसननानै नुबाय जे बे रोखोम घटना जादों। ओमफ्राय बे हिसाबै खबर लानो फैदों। खबर लानानै जों जा मिथिफैबाय आरोखि बे जोंसार मुसाहारिया गोदान मिलिटान्ट आफादनि सोद्रोमा नंगौना नङामोन बेखौ जों मिथिया। घटना ओरैसो जादों, मटर साइकेल गंसेजों जोंसारजों लोगोसे गावनि सोरबा सासे लोगो टिपकाइदिंजायनि मटर साइकेल सालायलांनानै थाङै सतर थारिखनि घटना बियो नर्थ आफ्लागावआव एक्सिडेन्ट जाहैदों। अखानायै फुङाव आफ्लागाव स्टेट डिस्पेन्सारि मा दं बेवहाय गावसोरनि गाराय आथिं आखाइ जिनाय बायनायफोरखौ सुस्रिजानो थांदों आरोखि। सम्भब बे आफ्लागाव मेडिकेल साब सेन्टारनिफ्राय पुलिसनो हयथ' खबर हरदोंमोन आरोखि। पुलिसा फैनानै लांफैबाय, थानायाव पुलिसनि कास्टडियाव दंहैसैमोन आरोखि। आरो अलरेडि बे मानसि सानैनि एगेन्स्टै माखासे सेक्सनाव केसबो रेजिस्टार जाबायमोन आरोखि। मोनाबिलिनि 5टासोआव क'क्राझारनि एडिसनेल एसपिआ थांनानै बे सानै मानसिखौ लानानै बहाबा थांदों। अखानायै ससियेल मिडियायाव मिथिबाय जे सानै बर' सेंग्रा गोदान मिलिटान्ट आफादनि सोद्रोमामोन होननानै बुंदों पुलिसा, एनकाउन्टाराव थैबाय होनदों आरोखि। दा जोंनि बड' सिभिल ससाइटिया सानो बुजिदों बे खुनु पइन्ट रियेल एनकाउन्टार नङा बियो, बे फेक एनकाउन्टार। बर'फोरखौ साफा साफा बे रोखोम फेक एनकाउन्टारनि नामाव बुथारजोबनायनि बिराद डिप रुटेड पलिटिकेल कनस्पिरेसि आसाम गभर्नमेन्टआव दं आरोखि। दा बे घटनाखौ जोङो बड' सिभिल ससाइटि हिसाबै गोख्रोङै जों निन्दा खालामदों आरो जास्टिसखौ मोननांगौ। बर'फोरनि हिउमेन राइट्स भायलेसनाथ' जाखाबायानोसै आरो बर'फ्रा आसामनि इण्डियानि वर्ल्डनि इन्डिजिनियास मानसि, थागिबि मानसि। बे थागिबि मानसिफोरनि जुदि इन्डिजिनियास राइट्स जायखौ इउनाइटेड नेसन्सआ 2007नि 13 सेप्टेम्बराव इउएननि जेनेरेल एसेम्ब्लियाव पास खालामनानै एप्रुभ खालामनानै फोसावखाबाय, बे इउएनअ'आ जोंनो ग्रेन्ट खालामना होनाय हिउमेन राइट्सआबो भायलेसन जाबाय आरोखि। दा बेनि थाखाय जोंनो जास्टिस नांगौ आरो बे जास्टिसखौ मोननोब्ला जों डिमान्ड खालामो जे आसाम गभर्नमेन्टआ थाबैनो गुवाहाटि हाइकर्टनि सासे सिटिं जाजखौ हेड खालामनानै इनकुवेरि खालामहोनांगौ आसोल असे सैथोआ मामार। बिटिआर एकर्डनि उनाव बर'फोरनि गेजेराव अस्ट्रखारि जेनेबा हान्जाफोरा गैलामोन, नाथाय साननैसोनि गेजेराव इउएलबि हान्जाया जोनोम जानानै दिनै जोंनि बर' सानै लाइमोना नंगौब्लाबो नङाब्लाबो सन्देह खालामजानानै बुथारजादों। आंहाथ' सन्देह दङ जे बै जायफोर गोदान आफाद दाहैदों बिसोर बर' जाथिनिफ्राय थांदोंना थाङाखै असे आरोखि। आंहा सन्देह दं आरोखि। गभर्नमेन्टनि हयथ' मेसिनेसनबो जानो हागौ आरोखि। मा बुंनो सानो इउएलबि दा मा होनदों गोदान आफादा होनदों जे अक्ट'बरनि गेजेराव जायगा जायगा बिराद बमा बेफ्रुगोन होगोन। दा बिनि गेजेरजों मा खालामनो नागिरदों बर'फ्रा जाहाथे खुनु पयटे गावसोरनि निरापत्तानि थाखाय, गावसोरनि सिकिउरिटिनि थाखाय, गावसोरनि डेभेलपमेन्टनि थाखाय, गावसोरनि पिसनि थाखाय, गावसोरनि पलिटिकेल राइट्स हिउमेन राइट्सनि थाखाय डेम'क्रेटिक मुभमेन्टबो खालामनो हानाय नंला आरोखि। बे गभर्नमेन्टनि मेसिनेसन बायदि आं सानो आरोखि। इउएलबि हान्जानि सायाव नङा, गभर्नमेन्टआ जिबायदि फोसावगासिनो दं आरोखि दा। आरो आं बुंनो सानो जे दानि बोथोराव जोंनि बर' जोहोलाव जोहोजोनिफ्राय हाग्रायाव थांफिननानै दावहा नांनायनि जे सिमां नुदों बे सिमांखौ गारनांगौ आरोखि। जुदि माबा मोनसे आदाय खालामनांगौब्ला पिसफुल डेम'क्रेटिक मास मुभमेन्टजों, नन भायलेन्स मुभमेन्टजों जों आदाय खालामनो हायो। 1987आव उपेन्द्र ब्रह्मखौ लिडारशिपआव दोननानै एबसुनि बेनाराव जे बिग्राज बड'लेण्ड मास मुभमेन्ट जादोंमोन, पिसफुल डेम'क्रेटिक मुभमेन्टमोन बियो। बेजोंबो जों फार्स्ट 1993आव बिसि नामनि गोदान एरेन्जमेन्ट जों आदाय खालामनो हादों। पिसफुल डेम'क्रेटिक मुभमेन्टजोंबो खालामनो हायो आरोखि। आरो मिलिटान्सिजों आर्म स्ट्रागलजों हासिल जानायखौ आं नुहुराखै आरोखि। आफाद बायदिसिनाव थांनांगौखौ आं एनकारेजमेन्ट होनो लुबैया, कन्ट्रलाव थानांगौ।
दा बे आफादखौ दहाय होनानैनो जोंनि जोहोलाव जोहोलावजोफोरखौ साफा साफा बायदिसिना दायाव खोख्लैनानै गावथारनायनि एसे बिराद गिदिर डिप रुटेड पलिटिकेल कनस्पिरेसि बेवहाय दङ आरोखि आरो हिउमेन राइट्स कमिसनाव बेफोरनि एगेन्स्टै गासैबो कमप्लेन हरनाय जागोन आरोखि गोबां रायजो राजाफोरा एबा ससियेल मिडिया बाहायगिरि बिथांमोना ससियेल मिडियाआव बुंदों ULB हान्जानिफ्राय जोंनो फिननाय नांगौ थारैनो बे सानै सोद्रोमाया ULB हान्जा नंना नङामोन होननांगौ खिन्थानांगौ स्पस्ट बुंनांगौ बिसोर नंगौना नङामोन सोद्रोमा बुंनो साहस थानांगोन बिसोरहाबो